जादों। खुलुमबाय आंनि बे बिभिएन ब्लग इउटुब चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों आं बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो लोगोसे आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै आं मिजिंथिबाय। मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारआ गाज्रि फेग्रा मुवा बेसाद एबा ड्राग्स बायदि निसा बेसाद लानायनि सायाव आरो लोगोसे देहायारि फालांगि खालामग्राफोरनि सायाव एक्सन लानायनि सोमोन्दै बिथाङा मा बाथ्रा बुंदों फै जों भिडिअखौ नायनानै लाग्रोनि एबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रोदो। गाज्रि एन्टि ससियेल जिफोर मुवा बेसादफोरखौ जानाय एबा बाहायनाय बेखौ बयबो खौसेयै लोगो नांनानै बिनि थाखाय जोङो माने खामानि मावनांगौ। बिनि एगेन्स्टआव जोंनि हारिया जों सोमावसारनायजों पुलिस मिलिटारिफोरजों गोबां दाङाबाजि जानानै मोनसे सम जोंहा थांबाय। दा नैबे समा मोजां मोनसे गोजोन सम फैदों। दा बेवहाय जोंनि माहारिनि गासैबो आफादफोर जायफोरानोखि हारि दानो थाखाय फैनाय, जायफोर जोहोलावफोरानोखि हारि दानायाव बाहागो लानाय, बिथांमोना दिनै हारिनि सोमावसारनाया एबा बिथांमोननि रिभलिउसना जोबनायनि उनावबो हारि दानायनि हाबाफारियाव बयबो जरित जाना थायोबा मोजां। गावबा गावखौ गायसननायजों लोगोसे गावबा गावनि न'खरखौ जोथोन लानायजों लोगोसे हारियाव जाहाथे एन्टि ससियेल एक्टिभिटिफ्रा जानो हाया, असामाजिक कार्यकलापफ्रा जानो हाया, बेखौ बयबो नोजोर होयोबा जोबोद मोजां जागोन। मोनसे समाव बिटिसि ओनसोलनि माखासे जायगायाव जौ जुवा बेबायदि मेला बायदिसिनायानो बिराद माने गाज्रि थासारि लाबोबायमोन। दा लासै लासै जोङो जोंनि सरकारनिफ्रायबो जोबोद स्ट्रिक्टलि जों बेखौ नोजोर होगासिनो दङ जाहाथे खुनु कारनाव जौ जुवा बायदिसिनाया जाफिननो हाया आरो बेवहाय ड्राग्सनि एगेन्स्टआव आरो बायदिसिनानि एगेन्स्टआव जिफोर एक्सन लादों बेयो जोबोद मोजां जादों। आं मोनसेल' खोथा सावरायनो सानदों। माखासे जोंनि लाइमोनफ्रा गाज्रि खामानियाव थांनायखौ जोंनि माखासे जोंनि हारिनिनो माखासे सुबुंफ्रा बेखौ रेस्किउ खालामदों एबा हमदों। दा बेवहाय जाहाथे आइजोफोरनि बा उन्दैफोरनि मोखांखौ नुजासे भिडिअखौ खेबा, बियो एसे उसुबिदा जायो। दा बेखौ जाहाथे नोजोर लाखियो आरो बे जायफोरखौ हमना मोनदों बिसोरखौ जाहाथे पार्मानेन्ट सेटेलमेन्ट आरो रिहेबिलिट खालामनानै मोजां प्रसेसजों लांनो हायो। बिनि थाखाय जुदि सोरबा जगाजग खालामोब्ला जोंबो हेल्प खालामनायाव दङ। जोंनिफ्रायबो माखासे पलिसि लानानै ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय जों खामानि मावगोन। थेंक इउ सार। खामानि मावबाय थानाय नोंथांखौ बे फारसे मा फोरमायनो सानो सार? बियो निस्सय मोजां जे ड्राग्स बायदिसिना गाज्रि मुवा, गाज्रि एन्टि ससियेल जिफोर मुवा बेसादफोरखौ जानाय एबा बाहायनाय बेखौ बयबो खौसेयै लोगो नांनानै बिनि थाखाय जोङो माने खामानि मावनांगौ। बिनि एगेन्स्टआव जोंनि हारिया जों सोमावसारनायजों पुलिस मिलिटारिफोरजों गोबां दाङाबाजि जानानै मोनसे सम जोंहा थांबाय। दा नैबे समा मोजां मोनसे गोजोन सम फैदों। दा बेवहाय जोंनि माहारिनि गासैबो आफादफोर जायफोरानोखि हारि दानो थाखाय फैनाय, जायफोर जोहोलावफोरानोखि हारि दानायाव बाहागो लानाय, बिथांमोना दिनै हारिनि सोमावसारनाया एबा बिथांमोननि रिभलिउसना जोबनायनि उनावबो हारि दानायनि हाबाफारियाव बयबो जरित जाना थायोबा मोजां। गावबा गावखौ गायसननायजों लोगोसे गावबा गावनि न'खरखौ जोथोन लानायजों लोगोसे हारियाव जाहाथे एन्टि ससियेल एक्टिभिटिफ्रा जानो हाया, असामाजिक कार्यकलापफ्रा जानो हाया, बेखौ बयबो नोजोर होयोबा जोबोद मोजां जागोन। मोनसे समाव बिटिसि ओनसोलनि माखासे जायगायाव जौ जुवा बेबायदि मेला बायदिसिनायानो बिराद माने गाज्रि थासारि लाबोबायमोन। दा लासै लासै जोङो जोंनि सरकारनिफ्रायबो जोबोद स्ट्रिक्टलि जों बेखौ नोजोर होगासिनो दङ जाहाथे खुनु कारनाव जौ जुवा बायदिसिनाया जाफिननो हाया आरो बेवहाय ड्राग्सनि एगेन्स्टआव आरो बायदिसिनानि एगेन्स्टआव जिफोर एक्सन लादों बेयो जोबोद मोजां जादों। आं मोनसेल' खोथा सावरायनो सानदों। माखासे जोंनि लाइमोनफ्रा गाज्रि खामानियाव थांनायखौ जोंनि माखासे जोंनि हारिनिनो माखासे सुबुंफ्रा बेखौ रेस्किउ खालामदों एबा हमदों। दा बेवहाय जाहाथे आइजोफोरनि बा उन्दैफोरनि मोखांखौ नुजासे भिडिअखौ खेबा, बियो एसे उसुबिदा जायो। दा बेखौ जाहाथे नोजोर लाखियो आरो बे जायफोरखौ हमना मोनदों बिसोरखौ जाहाथे पार्मानेन्ट सेटेलमेन्ट आरो रिहेबिलिट खालामनानै मोजां प्रसेसजों लांनो हायो। बिनि थाखाय जुदि सोरबा जगाजग खालामोब्ला जोंबो हेल्प खालामनायाव दङ। जोंनिफ्रायबो माखासे पलिसि लानानै ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय जों खामानि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारआ मा बिबुंथि होदों नोंथांमोनाथ' खोनाखाबाय आरो नुखाबायबो भिडिअखौ। बिथाङा खावलायदों जोंनि बर' हारिनि जेसेबांखिनि दल संगठनफोर दङ खौसे जानानै
हारिनिफ्राय गाज्रि हुदा बेसाद बाहायनायफोरखौ होबथानो थाखाय बिथाङा खावलायदों। नंगौ, बे सैथो। बेनिखायनो जों गासिबो खौसे जानानै बे खामानियावहाय आवगायलांनांगौ एबा जों हेफाजाब होलायनांगौ। आरो लोगोसे मोनसे भाइरेलबाव लोगोफोर, मैयानि भाइरेल बियो एक्चुअलि मा जादों आरो लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे भाइरेल भिडिअखौ नुखाबाय गोबांनि फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलफ्रावहाय। मा जामारखोना लोगोफोर, जोंनि बर' हारिनि माखासे सेंग्रा सिख्ला आरो बोराय बुरैफ्रा फाग्ला फाग्लिसो जाजोब्बाय नामा? बे खर'आव जेबो गैला नामा बिसिनाव? जायगायानो गैया जाहैबाय आरोना गुबुन हारिनि सेंग्राखौ लानानै बेफोरबायदि जालायफैनो बे हाजो खनायाव। एफा लासिंसिं बिसोर सानै साथामनि थाखायनो दिनै हारिया बेसेबां असनमान जानांगौ जादों। इमान लासिंसिं बेहायसो जागा मोनबाय आरोना बिस्रा जालायनो। एफा लासिंसिं जायगा गैला जाहैबाय आरोना। आरो एसेबांखिनि लुगैदोंबा हाबा खालामना लाना। नंगौना नङा लोगोफोर? हाबा जा, गावनि फिसायजों गोसोबायदि गेले। आयो मा जामारजोबखो आं बोरैबासो मोनबायलै लोगोफोर। बेफोरबायदिखौ मोनोब्ला गोथां गोथां फबनांगौसो आंनि थाखायबाथ'। मा जामारखो? खालि भाइरेल भाइरेल भाइरेल। लाजिनाय गैला नामा बिसिनाव? नोंसिनाव लाजिनाय गैला बेफोरबायदि जाला माला जालाबायनो? न' सानबाय नामा नोंसोरो हाग्रा बारिफोरखौनो? आरे न'फ्राव जाना जायोबा हाबा जाना ला, हाबा जा, गावनि फिसायजों गोसोबायदि जा। सानाव लानो ना हराव लानो? हाबा जाना लाग्रो। लाजिनाय गैया गुबुन हारिजों बेफोरबायदि जालायबावनायसो लेथ्रा फाथ्रानो मुगै सुगैनो। मानसि मोजां नङालै बिसोरो, जुनार आखुनिसो। होद मा जाबावगोन ना लोगोफोर? स' बेनोसै लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ। आंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकन नटिफिकेसनखौ अन खालामना लादो। आं बेफोरबायदिनो दैलि भिडिअ लाबोबाय थागोन। आरो आंनि बे भिडिअ'आव बुंनायफ्राव माबाफोर गेना गोरोन्थिफोर जादोंब्ला आं सासे बर' फिसा हिसाबै निमाहा मोनगोन होननानै आं मिजिंथिहरबाय। जै बर' हारिनि।